खुलुमबाय लोगोफोर फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना खुलुमबाय लोगोफोर फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय नोंथांमोनाथ' आच्छा सिनायखाबायानो जानो हागौ नैबे मादैखौ खानि जाथिखौ दाख्लैबावै जायफोर आंनि भिडिअ नायदों नोंथांमोना हयथ' मिथिखाबाय नैबे मादैमोना मा काहानि जालायदोंमोन मा जालायदोंमोन नैबे भिडिअखौथ' नोंथांमोना सिगांनि भिडिअ नायदोंबा मिथिखाबायानो थ' नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नुखाबाय मानि बागै दिनै भिडिअ फैगासिनो माने मादैया बै हेमा बसुमतारीखौ 500,000 फानलाबायो होनना बुंनाया माने हेमाया एसे प्रेस खालामहरदों खोमा एसे गिबायदां गावसोरनि लोगोजों लोगोखा जों सिनायखायो मिथिखायो जोंबोथ' जाम्बा नङाना नायबानो सिनायखायो माबायदि टाइपनि मा मानसि नोंसोरो नङा होमबा थ' माने दिनैना एकदमबारे गरमथार कन्टेन्टआ आरो जायफोर भिडिअखौ नायदों साउन्डखौ एसे फिसा खालामना नायदो एबार हले डेन्जारसो फैगासिनो माने साउन्डआ आरोना माने भिडिअआ एसे डेन्जारसो फैगासिनो एसे नोंथांमोना साउन्डखौ एकदमबारे खम बानाय सोरबाफोर जुदि मानसिफोरनि गेजेराव नायदोंबा आरो सिरिसो नायखा मिथिबाय भिडिअआ हले एसे गरम माबा बेवाइजों माबा खुदुमलायनाय आरो माबा बोरैबा जालायदोंनो जोंना आलुआसो गरम ओमफ्राय आरो मोनसे आपडेट दं नोंथांमोननो नैबेखौ होग्रोगोन बिनि उनाव आङो गोलावनो होगासिनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जाहाथे स्किप खालामनाङा मा आपडेट आंनि मेगन खुदुमदों नोङो खुगाजों खुगा खुदुमदों बेवाइजों लागा गावनि बेवाइजोंनो मामुलि सैमा गियानसो मालाय बेवाइखौ लाजियो ने लागाव बेना माबा बेवाइजोंनो माबा खुदुमलायदों सैमा गियान होनालाय माथो होनोब्रा बिदि मानसिखौलाय नङा होमबा बा हेमायाबो बेफोरबायदि गावनि बेवाइजोंनो मेगन सिगाङावनो मानसिफोरनि सिगाङावनो बेफोरबायदि खुदुमलायदोंनो आरोना जानाय काहिनिखौसो बुंदों नङा होमबा जोंथ' बेखौ बानायना बुङाखै आरो नोंथांमोनाबो गाज्रि मोनाबो लाब गैया मिथिबाय जोंथ' जादों काहिनिया बेखौसो जों दा बखिदों जावदों नङा होमबा गावनि बेवाइजोंनो बेफोरबायदिबा ना मा होनो आसोलबो बोरै मोनदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरो नैबे केमेया बेवाइखौ खुदुमलायग्राया माबोरै जागोन बे बुस्थुआ थ' ससेखौ नायबालाय आरो गरमबाव एकदम गरम मोनखाय खोनासंनानै हमलायलायदों लोदै रेन्डि लागाव बेफोरबायदिबो जालायदों आरोना बुस्थुफोरानोथ' नोंसोरो एसे पप' कम्पानिनि माबाफोरजों मानि नोंसोरो मानसिफ्रानो एखे दाइसनि गोजा खोमा बै खावाङा ओरै मोननैजोंसो गाबो खावाङा ओरैनो हारसिं मोनसेल' बुनाय नायलाय देनाय नायलाय अबा गाबो नामा बै खावाङा बै मोननैजों ओरै होजाबबासो स्रिं गाबो माने खावां होनो ओंखायनो जिबौआसो जिबौनि आथिंखौ सिनायदारा नंगौना नङा होनलाय नोंथांमोना जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयोनो मानसिया मानसिनि आथिंखौ नुयो जोंथ' जिबौनि आथिंखौ नुयो नामा फाग्ला सोरबा खोन्थानो हागोन जिबौआ आथिं दं होननानै जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयोनो ओंखायनो नोंथांमोना माने सानैबो एखेखायसो बेफोरबायदि दा दामलायलायगासिनो ना मा होनो नोंथांमोना खम डेन्जार बुस्थु बेफोरो माबा हमलायलायदोंनो बेवाइजोंनो माबा माबि जालायदोंनो लागाव खावबाय नैबे दा जोंखावनानै हेमाखौ माने बखिबाय आरोखि ना मेजरनायसो दंमोन ना मानायसो दंमोन जोंथ' बेफोरखौ मिन्थिनो थांला नोंसिनि बे पार्सनेल मेटारफोरखौ जिखौ नुदों जों बेखौसो दा दामखावदों आसोलबो थ' खोनासंलांबावलाय आरो ससे गरमखौ हेमा गुन्दी बङाइगावनि रेन्डि मा जादों जोंहा आलु बायासो गरम आसलथे बङाइगावआवलाय माबा मोनसे बेफोरबायदिफ्रालाय मोनलाबायथार नामाब्रा पप' कम्पानिफ्रालाय माथो बङाइगाव एकदम बङाइगावनि रेकर्ड एकदमबारे जायगाखौनो एकदम मोनामग्लुं होजोब्बाय बिसोरो बङाइगावनि माबाखौनो माने रेसपेक्टखौनो दोनला एकदम बङाइगाव माबा डिस्ट्रिक्टखौनो माबा दैयाव लागायजोब्बाय बिसोरो मिलायजोब्बाय सालाफ्रा गावसोर बेफोरबायदि माबा माबि जालायलाबायसिगोन माबा माबि होलायलाबायसिगोन ओमफ्राय दाना बङाइगावनिल' एकदमबारे बदनाम खालामबाय थायो बिसोर सालाफ्रा नोंसोरो अपेनाव फानमारो नाब्रा खावां बेफारिफोरालाय नोंसोरलाय मा बङाइगावनि नाम लाबाय थायोब्रा नोंसोरलाय बङाइगावखौ मा नोंसोरो मा दैयाव मिथियाव मिलायनो नागिरबाय नामा घन्टाफोर नोंस्रा जि जादों जाबाय थाब्रा मा बङाइगावनिल' मा नाम लाबाय थायो नोंसोरलाय असभ्य गियानफोर सैमा जातफोर सैमा आखल सैमा गियानफोर सालाफोर
खालि बङाइगावनिल' नाम लाबाय थायो नोंसोरो जोंथ' बहुद नैफोरबायदि भिडिअ नुबाय खालि बङाइगाव ना बङाइगावनो बेफोरबायदि कम्पानिफोरा दंलाबायथारो नामासै माबा माबि बुस्थुफोरालाय ओरैनो फ्रियाव मोनलाबायथारो नामासै सोरबाफोर मिथियोबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरलै गाइसमोन एकदमबारे सुखुथाराखै आरोना खोनासंनो एकदमबारे माबा खालि बङाइगावनिल' नाम लाथारो बिसोरो माबाफोरा खावां बेफारिफोरा आरोना खोनासंनो बोरैबा मोनगुलायोना जोंबो बदनाम खालामबाय थायो बिसोरो सालाफ्रा गोजानाव थानानै माबा माबि खालामना माबा माबि फादिना बेफोरबायदि जायो नोंसोरो सालाफोर नोंसोरो लोगोजों लोगो माबा मोनसे फैसानि थाखानि एगेन्स्टआवसो नोंसोर बेफोरबायदि जादों होननानै आं सानदों आरोखि नोंथांमोनखौ ना स' बेफोरबायदि नङामोनथ' बेफोरबायदि गेमबो बाजिनाय नङामोन नोंथांमोनाबो बिदि लाइभआव फैनाय नङामोन सिरि स्रोदनो खामानिया सोलिबाय थागौमोन आरोखि नोंथांमोना नङा होनलाय दा बोरैबा जालायलायनाय एगेन्स्ट मथे जालायलायनायखौसो नोंसोर बेफोरबायदि दानखावनो हादों दारा हा फैसा थाखानि प्रब्लेमबो जाबाय जेनेबा नोंसोरो सानैजोंथ' सल्भ खालामनानै माबा मोनसे मिलायलायनो हायोना बेफोरखौ नोंसोरो ससियेल मिडियाफोराव फैनानै बेफोरबायदि डाइरेक्टनो लागावखावो दाथ' पाब्लिकआ टटेल खोनाजोब्बाय आरो नुजोब्बाय नोंथांमोनखौ नुबानो मिनिगोन दा एबार नोंथांमोनखौ आरोना गेमाखौबोथ' सिनायखाबाय आरो नोंखौबो सिनायखाबाय मानसिफोरा रावबो सिनायै बाखियानो गैया बर'फोरनि गेजेराव आरो दा नोंसोरो माबायदि टाइपनि खावां बेफार ना माना गासिबो मिथिजोबगासिगोन आरोखि नोंसोरखौ नोंथांमोननो बै भिडिअखौबो फुल भिडिअ होगासिनो आं दसे उनाव बेनि सिगाङावनो मोनसे भिडिअसो होग्रोगोन आङो ओरैबायदि मोनसे माने ओरैबायदि फ्रड माने देखायनानै माने ओरैबायदि बिफायालायनो बेना IPS लायनो आरो ओरैबायदि सिखाव दालालि आरो माने गावनि बिफाया IPS लायनो माने पाब्लिकखौ सिगिदों फ्रड माने स्केम बिराद गिदिर बिग स्केम माने थगायनानै बै माने फन पे मोनसे एप्स दंना बेयाव माने पे खालामनानै स्केन खालामनानै माने सोरनोबा 10,000 सोरनोबा 5,000 फैसा लागे होननानै माने जोंनि बर' मानसिना मा बे सिख्लाखौ आं मिथिया किन्तु हारसा इउटुबार कौशिक ब्लग होननाय मोनसे सासे इउटुबारनाव मोनदों आरो आं नैबे हारसा मानसि नैबे लखिमपुर साइडनि मोजां खारग'बाय बिथि नोङो मोजां भालके हारिगल बेलेग জাগার हुआ है किन्तु यूट्यूबारों करने किन्तु हारिगल आरो किन्तु बेया मानु हले तुमा दोगरी कुबन दिले हो तिता तुमी गम पाले हो यार बहुत भालके हारिगला बुंती बहुत मोजां नों गबोबाय बिनानाव सिस्टार माने ओरैबायदि जाम्बा जाम्था मानसिफोराव माने स्केन खालामनानै नोंनो आं 500 हरबाय होननानै मालखौ लागोन 20 थाखा 30 थाखा लानानै माने फैसा बिरुना लाबोयोमोन आरो बे मालखौ लासे लानानै फैसा बिरुना लाबोयोमन आरोखि स' नोंथांमोननो फुल भिडिअखौ होगासिनो आङो माने मानसिफोरा दाखालि जोंनावबो बेयाव जादों बेफोरबायदि जानाया 20,000 सोनानै बे मोनसे बेलेगलाय आरो जेनेबा बे काहिनिखौ आं बुंथ'ला ओमफ्राय नैबे बे बिनानावा टंलानि होनदों आरोना टंलानि जायफोर टंलानिफ्राय नायदों आंनि भिडिअखौ आरो नैबे सिख्लाखौ सिनायोबा माने नैबे सिख्लाया बिराद फ्रड माने हमजाबाय लखिमपुराव हमजादों आरोखि बान्दरदुवा खाथियाव माने फ्रड माने 10,000 मारि दिलु तुमाक होननानै माने 10,000 होबाय नोंनाव होननानै 500-600 फोरनि माल लानानै माने उल्था बिरुननानै बिदि फैसा लाबोयोमोन आरोखि दा आरो मोनसे बाथ्रा बे पाब्लिक हमग्राफोरखौ जे इउटुबारखौ मा होनना थगायदों माने आंनि बिफाया IPS लायनो नों मानि IPS घन्टार IPS होय तुमार देउता तु माने IPS लायनो आरो गावनि बिफाया होननानै माने थगायदों माने हमनो हायाथों होननाय बायदि आरो ओमफ्राय पाब्लिकफोरा मालाय नायगौ बेखौ IPS नि फिसाजानो जाथों जिनि फिसाजानो जाथों हमनानै पुलिसनो गथायना हरबाय आरोखि स' नोंथांमोना भिडिअखौ ससे नायनो हागोन आरो जायफोर नैबे सिख्लाखौ सिनायो बिराद गाज्रि फ्रड जायफोर सिनायोबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम जायफोर टंलानिफ्राय नायदों आरोना नैबे सिख्लाखौ सिनायोबा आरो दै भिडिअखौ नायलाय टटेलि बिनि उनाव दहायनि फुल इन्ट्र' भिडिअ कमा बिलाइनाय भिडिअफोरखौ आं नोंथांमोननो होनो थांगासिनो नैबे ससेखौ नोंथांमोना नायगोरलाय তোমার এটা আইপিএস নেই কোন থানা পুলিশও জানে আইপিএস তো থানার না থাকে থানার তো নালাগে মই এটা তো জানো আন্দোলন এটা ফেজে আপোনালোকে বাচিব লাগিব মানে আমাৰ মা দেউতাও হেতৰ বয়সৰ মানুহে দোকান দিয়ে সেইটো এপটো চাও ফোন পে বুলি আছে একদম অৰিজিনাল নিচিনা এপটো দেখিবলৈ তুমি 1 লাখ টকা এটা মাৰি দেখা দিয়া ইয়াত মাৰাচোন এইখনত 1 লাখ টকা এটা মাৰা এইখন স্কেনাৰ মাৰা আমাৰ তাত 2000 নি 2500 বিল হয় 8000 মাৰি দিছা ৰাম ৰাম
ছোৱালীজনী আচলতে কেনেকুৱা হাঁহি কেলে আছে ইমান ডাঙৰ চিটুৱেশ্যনত যিটো দোকানত মই একাউণ্টৰ লগত দি এইটো যে কিবা হেৰি লিংক কৰিছিলো সেইটো ইয়াক মই 500 টকা দিছো ইয়াক মোক 500 টকা দিলে হা কেছ দিলে মই ইয়াক পেমেণ্ট কৰি দিলো স্কেমটো কিয় হয় স্কেমটো মই নাজানো নহয় এইটো স্কেম হয় বুলি মই জানো ফোন পে হয় মই তুমি নাজানিলে কেনেকে স্কেম কৰিবা এই ফোন পে ফেক ফোন পে নিজে কৰে যে এই ফেকটো চলাই আছে চবকে ঠগি আছে নহবা পলাই আহিছে বোলে মই আইতাকৰ বিয়া খাব আহিছো বগামুখ ইয়াত তাৰমানে এইটো টেবুলত মোক ভিডিঅ' নমাই দিছিল তাৰপিছত মই টিকেট কটা নাই যে সেইকাৰণে মোক তেনেকুৱা নমাই দিছিল তাৰপিছত মই ইয়াতে হোটেলত কিবা খাব আহিছোঁ তাৰপিছত মই এইটো দোকানত গৈছোঁ এইটো মই ফোন পে বুলি ভাবি কিনি মই কাপোৰ ল'ব গৈছিলোঁ ইয়াৰ দোকানত গৈছোঁ হা মই মিছা কথা নকওঁ আমাকে বনাইছিলে 2200 টকা জেগাত 8000 টকা মাৰিছে 8000 টকাটো ফেক হয় 2200 টকাৰ জেগাত 8000 টকা মাৰিছে পইচাটো গুচি যায় বেলেগ মানে ভাবিব যে পইচাটো গুচি গ'ল কিন্তু ইয়াত নাহে একাউণ্টত নাহে মানে পলাই আহিছো বুলি কৈছে ফুল্লি স্কেম মানে গোটেই হোৱাটছআপটো চকুটিপ মাৰিছে কাক মাৰিছে নাজানো थ' नोंथांमोनाबो बासिना था नैफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव था नैफोर जाबाय बिराद गाज्रि फ्रड बहुत गिदिर बिग स्केम माने मोजां जायगायाव जाफ्लांनायखायसो खारग'दों बियो जोंनि लकेल बेफोरबायदि लकेलिटि बिथोर एरिया जायगाफ्राव जानायबा खिन्थु रामदुलाय मोननानै जिफोरजोबगौमोन बियो मिथिबाय बहुत मोजां खारग'बाय इउटुबार सासे दंमोन बेयाव कौशिक ब्लग होननाय नैबे मिन्थिनानै बुग्लिजागोन होननानै पुलिसनो थाब इनफरमेसन हरग्रोबाय आरोखि नङाबा बे होजागौमोन बियो मिथिबाय टंलानिफ्राय नायदोंबा बिनानाव नोंबो नुदोंबा सुद्राय गावखौ मिथिबाय खिन्थु अबाफोर गाज्रि जायगाफ्राव जायोबा जिफोरजोबगोन मानसियाबो गोमागोन नोङो मिथिदों बर'बो रोंलायबावोसो बे सालाय आं बर' क्लिप्सखौ होआसै आरो नोंथांमोननि गेजेराव स' नोंथांमोना दहायनि जुन्थु खमा बिनाय मानि थाखाय हेमाखौ खमा बिदों बेखौ टटेलि नोंथांमोना खोनासंनो हागोन आरोखि नैबे बुस्थुआ दागिला खावां बेफारिफोरा मा निमाहा बिलायलायदों माखौ मा बुंलायलायदों बेखौ नोंथांमोना ससे खोनासंलांदो क्लिप्सखौ खुलुमबाय लोगोफोर फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनो थाबाय आरोना जेनेबा आंनि भिडिअ सेयार खालामदो बन्द खालामदो आङो जेनेबा लाइभ भिडिअ फैनानै बा लाइभ भिडिअ फैनायाव आङो जेनेबा गाज्रि ससियेल मिडियायाव बुंफ्रांनाय जाबाय बेखौ मालायनि बागै बुंफ्रांनाय जाबाय बेखौ आं फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना ओमफ्राय बिदि हेमाखौ बुंदोंमोन आं फार्स्टआवनो गुरै रावजों बुंगोदों बेखौ आंनि भिडिअ दाहो आंनि नाम्बारखौ बिदि राननानै दाहो आंनि फट' इदिट दाबानाय बिदि होननानै गुरै रावजों बुंगोदों आरो आं बिदिखौ जेबो खालामगोराखै बिदि बुंगोराखैबो आङो बेखौ जोंनि रुमाव फैबाय बियो थिग दे आङो बेखौ बेंगलराव लाबोफादों फैनो बिदि होनबाय थानायखाय बेंगलराव फैबाय ओमफ्राय बेंगलराव फैनानै मोजां थानांगौना जेनेबा हौवाजों जोंनि रुमनिफ्राय हौवाजों थांबाय थांनानै ओमफ्रायो थांबाय नालाय थांबाय मोजां थां दे ओमफ्राय मालायफोरखौ फाननानै मानो थांनांगौ मा जोंनि नाम लानानै गाज्रि रायनानै मानो बिदि थांनाय लोगो फेसबुकाव बिदि नाम्बार एरि रानना होनांगौ फट' इदिट बानायनानै ग्रुप एरियायाव रानना होनांगौ बिदि खालामनाङा ना इयो जेनेबा आंबो सासे मानसिसो जेनेबा न'खर सामलायनांगौ आङो जेनेबा बिमा बिफाखौ नायनांगौ इमान खस्थ' गोजानाव खामानि मावफैनानै आङो बिमा बिफाखौ नायो मा खालामो बेफोरखौ बुजिया आरो नायो होमबाबो इमान गुरै रावजों बुंबाबो मानियाबा ओमफ्राय इमान बुंबाय थाबाय हगारबाय थाबाय इयो फार्स्टआव मानियाखै बेखायनो आङो रागा जोंनानै आं कन्ट्रल खालामनो हायियाव जोंहा गासिबो न'आव मिन्थिहैजोब्बाय माबा नुहैजोब्बाय गिदिर बानायनानै हगारनाय नाम्बार राननानै हगारनाय डिपि होनाय बेखौ रागा जोंनानै न'निफ्रायबो फन फैबाय थाबाय आंनाव ओमफ्राय आंखौ रायहरबाय थाबाय न'नि मानसिफोराबो बिथांमोनहाबो रायहरबाय बेखौ रागा जोंनानै आङो लाइभ फैदोंमोन आरो ओमफ्राय लाइभआवबो बेनि थाखाय आं फैयाखैमोन लोगोफोर ओमफ्राय लाइभआव बेनि थाखाय फैयाखै आङो मोजांनि थाखाय फैदोंमोन आरोना लाइभआव ओमफ्राय आंखौ बायदिसिना गाज्रि बुंहरबाय थाबाय कमेन्ट हरबाय मेसेन्जाराव ओमफ्राय मान बिदि माबानानै कन्ट्रल हायैनि आङो बिनि बागै बुंबाय थाबाय नालाय आङो माबा रागा जोंनानै थारमाने लाइभ माबायाव मा होनो ससियेल मिडियायाव लाइभआव बिदि गाज्रि बुंनाय जाबाय बेखौ आङो निमाहा बिबाय आरोना लोगोफोर बे भिडिअखौ शेयार दा खालामसै अननानै प्लिज आं जेनेबा आंहाबो लाइभ दङना जेनेबा बेबायदि खालामनांला लोगोफोर अननानै प्लिज आंखौ निमाहा होदो
भिडिअखौ बन्द' खालामदो शेयार खालामनायखौ गाइस नोंथांमोना खोनाखाबाय जोंना मादै खानाय जाथिया लासिदोंनो आरो भिडिअखौ माने शेयार खालामनायखौ बन्द' खालामहोदों जोंना मादै होनना बुंबा मा मादै आरो मा टाइपनि मादै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जोंना मादैमोना गावजों गाव अरलायनासो बेफोरबायदि बुंफ्लांलायदोंनो जादोंनो आरो ओंखायनो भिडिअखौ शेयार खालामनायखौ बन्द' खालाम होननानै बुंदों जोंथ' आरो मोनबानो होखायो नंगौखायसो होदों नोंसोरनो बिदि भिडिअ बानायना हगारदोंबा जोंलाय बबेथ' मोननानै होदों नोंसोर बानायनायखौसो जों होदों फाग्लि नाजाय सियान नाजायफोर स' गाइस दिनैनि भिडिअखौ आं नैबेसिमाव दोनथ'नाय जासिगोन लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ थाबनो बाय बाय